लायनो कंग्रेसजों आरो गावसोरजोंसो जागोन लायनो नोंथांमोनावथ' नुदोंना नुदों नुवाखै बे बाथ्राया गनायथावसै हो माबायदि बुद्धि खालायदों नायलाय आङो राजनितिकआव बाहागो लाया जातिनि संगठन राजनिति बाथ्रा बुङा थानाय थुङै राजनिति खोथाखौनो बुंगासिनो दं बेबायदि माखासे दैदेनगिरिफोर थायोबा जोंहा लाब जागोनसो नंखायनो दिनै बारा गोबाव गैला दिनैखौ बाद दोनोब्ला दिनै 4 तारिख नङा होमबा 5 आरो 6 माखासे एबसुनि सेंग्राफोरनि शेयाराखौ जों नुसिगोन आरो सानथाम एबसु खालायगोन दुनियाव इउपिफोरनि शेयार लागोन फैसा थोब्ला लागोन रायजोफोरनि न' खाथियाव थांगोन बोसोराव जुदि माबा मोनसे प्रग्राम खुङोब्ला रायजोआव सान्दा बिगोन दिनै नों मालिक गोनां फैसा रानना होदोंब्ला मानो सान्दा खांबावगौब्रा नंगौ नङा बिदि जागोन ना जायालै रायजोफोर बेखौ बुंनाय जागोन नङा मुखा दिनै बिदि बुंहैदों मिथिङाव बिराद दाय जागोन आरो ससियेल मिडियानिफ्राय नायदो गाबोननिफ्राय आंनि खोथा बुंनायखौ बिथांमोना माने बिराद जुक्ति तर्क होनानै लाजिफोनांबाय थागोन आरो नोङो जुदि जोंनि फैसा राननो हाबायब्ला आरो माने नोंनि एनुवेल कनफारेन्सआवलाय नोंसोरो संगठननि फैसायाव नोंसोरनि फैसाजों बाहायदोंब्रा नंगौना नङा मानोथो सानदां नांगौब्रा नोंसोरो दिनै फैसा राननो हाबायब्ला इलेक्सन मोनफ्रोमबो बिथांमोना रुल लायोब्ला आरो मा संगठन जानो हाबावो माने जातीय संगठन जानो हाबावो फाले बेलाय पावार हराना सोलायनो रोङा दिनैथ' बिटिआरआ सोरनि नोंथांमोननि खेमथा नोंथांमोननि नंगौना नङा दिनै नोंथांमोना मानो नस्थ' खालामो बुंदो नोंथांमोननि एमएलए मन्थ्रिफोरखौ बुंदो जब कार्डआव दिनै मानो फैसा हाबाखै एमजिएनए थ्रुयै मानो दिनै खामानि जायाखै बेयाव गोबां जब कार्ड होग्रा दंदां दंना गैया फैसा हाबबावसो हाब्लाना सिगांथ' हाबोमोन थारमाने फैसा फैयाखै फैसा फैबासो खामानि जागोन ना अब्लासो खामानि जाब्लासो नोंनि एकाउन्टआव फैसा हाबगोन दिनै बेनो जों बुजिनो हाया होमबा बिथांमोना बिराद गिदिर गिदिर डेभेलपमेन्टनि खोथा बुङो दिनैथ' बे फैसा फैयाखै ब्लकआव फैसा फैबासो नोंनि जब कार्डखौ बाहायगोन ना फैसा गैया थगायदों बेनो मोनसे फोरमान आरो पिएम किसान आबादारिफोरनि नामाव फैसा हाबनाय हाबगोन हाबा बेहाय सिगांथ' हाबोमोन ना दाथ' बहुत मानसिनि दानबाय नांगालिखौ दानजोबदोलै बे मा जाखो बियो मावनासो होनांगौ ज' खारनायखौबो दानजोबदों सार बेथ' मानो दाननो मोनखो दिनै बिखा ओनसोलाव सोंबाय आं अफिसारफोरनाव सोंदों मानो दानखो মহাশয় তো মোর আমার কাম নহয় যিবিলাক চেয়ারম্যান মেম্বার তেখেতসকলে কি কৰি আছে নতুনকে ৰিডেনশন কৰিব দিয়াৰ কাৰণে সকলো বেনিফিচিয়াৰীসকলৰ লিষ্টটো তেখেতসকলে সাৰ্ভে কৰিবলৈ পঠাই দিছিলো কিন্তু উল্টা তেখেতসকলে কৰি দিলে সব লিষ্টবিলাক কাটা হৈ গ'ল মায়া কৰিব সেটা জেরা যখন না জীবন সার্ভিস তারা বলতে পারে না লাগা না जानारे हन्दै मारे सार सफैबावबाय नोंथांमोनाथ' देख नुबाय थादों फोरमान नङा होनब्ला बे सरकारा जोंनि मोजां खामानि मावदों ना गाज्रि खामानि मावदों नोंनि मोननांगौ अधिकारखौबो जुदि नोंनिफ्राय जुदि माने सेयारै होयोब्ला दाननानै होयोब्ला बेबायदि सरकारखौ जोंनो मानो नांगौ आरो बिथांमोना बिराद गिदिर सिमां सुइजारलेन्ड खालायनायनि सिमां फैसा फैबाबो फैसाखौ बाहायनो हाया बिटिआर शक्तिनि नामाव 1500 कोटी लोगों 3 बोसोराव फैदोंनांगौमोन नंगौना नङा 500 कोटी করে बिराद बन्धक मोनबाय बिराद बेदर जाबोनबाय रंजालाबायबाय दा रंजाग्रा मानसिफ्रा दिनै मोखां सोमसोम थाखोनो हाला जोंथ' फैसाखौ सोंना बोरायफ्रा 1500 कोटी लाया जोंनो नांथारसिगौ दा फैसा फैबाय 500 कोटी फैबायमोन स्टेटनिफ्रायबो रिमाइन्डिं इटालियाव रानदो खरसा खालायदो जोंनि सेंग्रा सोंबाय फैसा माबा खरसा खालायदो हिसाब होदो जिपिआर बानायनाय इन्स्टिमेट बानायनायाव थांबा सारबोसो कमप्लिट थाइसेयाव फैसा गैया फैसा लांफिनजाबाय 1500 कोटीबो गैया थाइसेबो गैया दा बबे खामानिखौ मावखो बिथांमोना नंखायनो गासिबो थगायजोबदों हानि खोथाखौबो थगायदों एनडिपि सेंग्राफोरखौ रिहेबिलिटेसन नांगौ बेबो थगायदों केस फोजोबनांगौ बेबो थगायदों नंगौना नङा हरनाय फैसाखौ खरसा खालायनो आरो बेबो थगायदों बिटिसिनि मोनखानाय खेमथा साख्रि होनाय बेबस्था बेखौ लांफिनजाबाय बिटिसिनि हरखानाय फैसा एसबिनि फान्डआव प्लेन फैसा बेखौ माने खावसे बाहायनो हायो खावसे बाहायनो हाया लांफिनजायो अब्ला बे हाबा जेबो रोङै मानसिखौ जों लिडार बानायनायफ्राव लाब जागोनसै
लाब जागोन रायजोफोर लाबथ' जानाय नङाना नंखायनो दिनै जों दिल्लीयाव मोजां बिदिनो फाथायहरनांगौ बेखायनो आं खावलायदों नोंथांमोननि जायगाजों उदालगुरिनिफ्राय फैनानै दिनै नोंथांमोननि बे ओनसोलाव फैनानै दा खाम्फा गरग'यारिनि नामाव बा नांगोलनि समाव भट होनो थाखाय खावलायफैदों जाहाथे नोंथांमोना साफ्रोमबो नोंथांमोननि भटजों लोगोसे नोंथांमोननि न'खर नोंथांमोननि गामि नोंथांमोननि समाज ओनसोलाव जाहाथे थांनानै मोजां खोथा बुङो जाहाथे 7 थारिखआव नोंथांमोननि भटजों बिटिसिनि भबिष्यतखौ जाहाथे नोंथांमोना दायो आं जोबनायाव साफ्रोमनिसिमबो जाहाथे नांगोलनि समाव 7 थारिखआव भट बिनानै आंनि बिबुंथिखौ आंनि सायाव फोजोबबाय मोजां थेंक इउ रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि MCLA प्रेस मोसाहारि सारनिसिम जोंनो मेहेरगोनां दानि जितु बिटिसि सरकार UPPL सरकार प्रमद बर'नि जितु शासन बेबस्था मा जानो थांगासिनो जोंनि बिटिसिनि हालोदा बेफोर गासैखौबो जोंनि रायजो राजाफोरनो बेखेवनानै खिन्थाबाय रायजो राजाफ्राबो गासैबो मिथिजोब्बाय प्रमद बर'आ जोंनो गाइखेर होनो रोङाखिसै गाइखेर गले बेखौ जोङो नांलिया जोंनि जौगानायनि थाखाय थाखा फैसाबो डेभेलपमेन्ट पेकेजफोरखौबो लाबोनानै बाहायनो रोङासै जौगानाय खामानिखौ मावना होनो रोङासै बेखायनो बेबायदि लिडारखौ जोंनो नाङा नंगौना नङा जोंनो नांला जि प्रतिश्रुति गोबां प्रतिश्रुति होदोंमोन जों BPFनि शासनाव थानाय समाव ओरैबायदि बुंदोंमोन जे दिनैसिम जोंनि बर'आनो जोंनि बर'फोरखौ जोंनि बिटिसिखौ शासन खालामनो मोननानै दिनैसिम मानो जोंनि बर'आ मानो बन दाननानै फाननानै जानांगौ होनना बुंदोंमोन बै समाव लाजि फोनांदोंमोन दिनैसिम जोंनि बर'आ दैदेनगिरि थानानै मानो जोंनि बर'आ जौ फानना जानांगौ होनना बुंदोंमोन दिनैसिम जोंनि बर' आइजो माहारिफ्रा दिनै मानो मैगं खाबाबायनानै मानो फानना जानांगौ होननानै लाजि फोनांदोंमोन दिनै बिथांमोना सरकाराव फैबाय दिनै मानो बन दाननानै जाग्राफ्रा मानो दाननानै जानांगौ दं जौ फाननानै जाग्राफ्रा मानो जौ फानना जानांगौ दं मैगं फाननानै जाग्राफ्रा मानो फाननानै जानांगौ दं मानो फैसा होनो हायाखै रांनि अनसुंथाइ होनाय होनदोंमोन बहाथो गोसो साबैसे मोनदोंसै मोनदों खोथाफोरा बुंनाय इलेक्सनफोरा बुंनानै जाया बिराद गिदिर गिदिर न'खर साखरिनो एखे साखरि होगोन होननानै हाउसिं न' घरे घरे होगोन होननानै फर्म फिलआप खालामदोंमोन गासैखौबो दैयाव फुख्रियाव फोजाहरजोब्बाय सावजोब्बाय आं नै दाबो गोदान खालामबावदों जोंनि मालिबाथियाव दाखालिसो बाजाराव फानहरबाय 15 केजिमोन दानि बे अरुणोदयनो हाउसिंनो फर्म फिलआप खालामनाया जोंनि मानसिफ्रा नुबाय नामफोरखौ मोनबाय लगे लगे बिसोरनि UPPL मानसिफ्रा सेख'नानै सावबाय खाजो बेबायदि खालामदों बेनो अरुणोदयफोरा डुप्लिकेट अरुणोदय फर्माव बे थाइसेयाव थाग्रा अशोक चक्रसो थायो सोरबा पार्टिनि मानसिनि सावगारि थाया आरो पार्टिनि पिकचार थानो मोना बे बिबार थानो मोना ट्रेक्टरबो थानो मोना बिदिसो दङ डुप्लिकेट आं मबाइलाव ओंखारदों एबसुफोरा बे डाटाखौ कालेक्सन खालामना लाबोनानै डास्टबिनावसो गारनानै नुलानो मोनगोन रायजो राजाफोरा बे नंखाय जों फोथायनो नाङा बेखायनो आं बेखिनिखौ बुंबाय दा लोगो लोगो जोंनि सानसे समनि जोंनि बिटिसिनि मिनिस्टार एक्स मिनिस्टार जे रिहन दैमारि सारखौ जोंनि गेजेराव नुजाफैनो थाखाय आङो ब्लकनि जानानै साबायखर बावबाय आरो लोगो लोगोनो सारखौ गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आं गुरै खावलायबाय गासैबो बर' बुजिजोबो दा बुजियालाय एसामिसबो दं सार एसे दं आरो एसे एसामिसबो बर' बुजिना पाय सोरबा बुजियो सोरबा बुजियालाय बुजिबाय ना नाय एसे आदा होनाय आदा অহা 7 মে তারিখে হবলগীয়া যে লোকসভা নির্বাচন এই নির্বাচন সম্পর্কে আলোচনা কৰিবৰ কাৰণে অনুষ্ঠিত কৰা আজিৰ সভাখন পৰিচালনা কৰা সভাপতি ডাঙৰীয়া আৰু অলপ আগতে ইয়াত সুদূৰ ওদালগুৰিৰ পৰা আহি আমাৰ নিৰ্বাচন সম্পৰ্কে কিয় BPF দলত ভোট দিব লাগে এই কথাটো ওপৰত বক্তব্য ৰখা আমাৰ ওদালগুৰিৰ MCLA প্ৰেছ মোছাহাৰী ডাঙৰীয়া
আপোনালোকৰ সকলোৰে মৰমৰ শ্ৰদ্ধাৰ MCLA আমাৰ জেমছ বসুমতাৰী ডাঙৰীয়া আৰু ইয়াত উপস্থিত আমাৰ সকলো দলীয় কৰ্মী বন্ধুসকল, ইয়াত উপস্থিত থকা মোৰ অতিকৈ শ্ৰদ্ধাৰ ব্যক্তিসকল, আই মাতৃসকল, বন্ধুসকল, সকলোলৈ মই আন্তৰিক নমস্কাৰ জনাইছোঁ আৰু আশা কৰিছোঁ আপোনালোকে ইতিমধ্যে সিদ্ধান্ত লৈছে অহা 7 মে তাৰিখে হ'বলগীয়া নিৰ্বাচনত আপোনালোকে নাঙলৰ ছবিত ভোট দিব। এই নিৰ্বাচনটো আমাৰ সকলোৰে বাবে একদম গুৰুত্বপূৰ্ণ নিৰ্বাচন হ'ব দেই। এই নিৰ্বাচনটো অন্যান্য সময়ত যেনেকুৱা আছিল সেইনেকুৱা নহয়। যেনে বৰফৰা বুজিল না সঁচাকৈ বুজিয়ে যা बुझिगोन मिक्सनोसै बे फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थिया जोंनि थाखाय ओरैबायदि गुरुत्वपूर्ण ओरैबायदि गोनांथिखा दै। मानो होनब्ला बेहाय जाथिनि थांनाय थैनायनिसो खोथा फैदों, BTC बासायनायनिसो खोथा फैदों। दा रायजो राजाफ्रा साननो हागौ बे बिसायख'थिलाय मा जाथि थांनाय थैनायनिसो बाथ्रासो बेलाय होननानै, मा BTC बासायनायनिसो खोथा बेलाय होननानै ओरै साननो हागौ आरो, नङा होमबा? खिन्थु नंगौ बाथ्राया खिन्थु जाथिखौ जुदि बासायना लाखिनोब्ला जोङो BTCखौ बासायना लाखिनांगौ। दा बेबो सोंनो हागौ रायजो राजाफ्रा दा BTCआलाय माथो जाखो होननानै। दा जोंहा सिगाङाव बुंनाय बुंथिगिरिया बुंखाबायना BTCआव मा दंबावो। BTCआवथ' जेबो गैलिया, नामल'सो BTCसै। प्रमद बर'आबो नामावल'सो चिफसै। चिफथ' होनना बुङा बिथांखौ, चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होननासो बुङो बिथांखौ। हाग्रामा हले मालाय चिफमोन आरो एकदम चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो चिफ ओरैबायदि डिफारेन्स दं। माने ओरैबायदि माने मा बुङो बेखौ ओरैबायदि गाहाय आरो गोजौ। चिफ होनबोला बिराद गोजौआव, चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होनबोला ओरैबायदि गाहायाव थानांगौ, माने रुजुजाया। दा नैबे BTCनि जिथु क्षमतामोन, जिखिनि मावनो हानाय गोहो क्षमता, बे क्षमताया BTCआव गैलिया। नाथाय एखे क्षमताखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सालायदोंमोन आरो ओरैबायदि गोख्रों गोहोगोरा माने मावनो हानाय क्षमता बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया मावबोदोंमोन आरो। नोंथांमोनाथ' नुदोंना हाग्रामा महिलारि जेब्ला चिफमोन माबायदिमोन, माबायदि बाथ्रा बुङोमोन बेयो, रावखौबो गिया। आमार BTC गासैबो जों मावनो हायो। मानो होनब्ला बेहाय 40टा डिपार्टमेन्ट होखादोंमोन। भारतनि संबिधाना होखानाय क्षमताखा बियो, रावबो सेना लानो हाया। होखानाय आइन बानायनो हायो जोंहा बे 16टा डिपार्टमेन्टनि सायाव। माबोरै मावगोन, मा खालामगोन, बहा दालां बानायगोन, बहा लामा बानायगोन, बहा स्कुल बानायगोन, गासैखौबो मावनो हानाय बे क्षमताया BTCआव दंमोन आरो। माने साख्रिबोथ' होयोमोन दा, 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रि होनो हानाय क्षमताया BTCआव दंखायो। हाग्रामाया होदोंमोन। सोरबा आंनि गथ'आ मोनाखै जानो हागौ, नोंथांनि सोरबा गथ'आथ' मोनाखै जानो हागौ, नाथाय BTCनि गथ'फ्राथ' मोनदोंमोन ना, नङा होमबा? मोनदोंमोनथ'। गोबां जोंनि गथ'फोरा, सेंग्रा सिख्लाफोरा साख्रि मोनदोंमोन बाहाय। नाथाय दा नैबे साख्रि होनो हानाय क्षमतायाबो गैलिया आरो। माने दुखुनांथाव। आनखि दा जोंहा मा जायो मिथिबायना, बे जोंनि MCLAफ्रा क्षमताया गैला नालाय माबा मोनसे खामानि मावनोब्ला DCनियाव थांनो गोनां जायो। DCनियाव कागज फिसायाव नाम लिरना हरनांगौ, आं फैदों सार, हाबनो मोनगोन ना मोना होननानै। DCनि दरखं मोखां गसंना थानाङो बेस्राफ्रा। नोंथांमोन सायख'ना हरनाय जोंनि लिडारा DCनि दरखं मोखाङाव थांनानै गसंना थानांगौ, कागज फिसायाव नाम लिरना हरनांगौ। बे DCफ्राथ' ओरैबायदि अफिसारखाना, IAS अफिसार ना, माखासेथ' बिराद दुगा दं। थाब लेंहरागौमानिथ' गसंना थाबाय थानांगोन।
आरो मालाबाथ' मोजां रायलाया दा नैबायदि नामन सायख'ना हरनाय जोंनि एमसिएलएफोरनि अबस्थाया बे आरो माने जेबो खमथायानो गैलिया जोंहा जेब्ला हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफमोन डिसिआ जोंहा दरखारानो गैयामोन डिसिजों सोमोन्दोआनो गैयामोन थोंजोङै जोंहा एमसिएलएफोरा इएमनो लिरना हरबानो जायो ओइ बेयाव दालां नांगौ बेयाव दलं नांगौ दरखारानो गैयामोन डिसिनिया थांनो नाथाय दिनै जोंनि अबस्थाया बे आरो माने जोंनि एमसिएलएफोरनि अबस्थाया बे नोंथांमोन सायख'ना हरनाय नोंथांनि प्रतिनिधिया नैबेबायदि अबस्था थांनो गोनां जादों आरो ओरैबायदि लासिं सिंखा ओरैबायदि लासिं सिं खालामखाबाय